खुलुमबाय आंनि मुङा माइकेल बसुमतारी आङो मिस्टार बडलेण्ड 2022 आरो आङो उदालगुरिनिफ्राय दिनै आं नोंथांमोननि लागै मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों आरो बेनो जाबाय जायफ्रा मोसानाय आयदायाव जोबोद गोसो गुदुं बिथांमोननि लागै जौगा फिल्म प्रडाक्शना डान्स बडलेण्ड डान्स सीजन 1 2022 खुंफुंनो लागै साखाफारा खालामगासिनो दङ। खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस बडलेण्ड 2022 जेराव नोंथांमोनहा बाहागो लानो थाखाय मोसानाय आयदानि जेबो फोरमानलाइ एबा सार्टिफिकेट गैयाबालानो बाहागो लानो हागोन। बेवहाय बाहागो लागिरिफोरनि थाखाय जेबो थिखानाय बैसोनि सिमा गैया। थामहिनबा बयबो बाहागो लानो हागोन। नाथाय अडिशननि मुङाव नोंथाङा रेजिस्ट्रेशन आरो प्रसेसिं फिसनि थाखाय साफायाव होनांगोन 500 रां। खुलुमबाय आंनि मुङा प्रणय वारी आं मिस्टार बडलेण्ड 2022 सीजन 2 नि सेकेन्ड रानार अप। बाहागो लागिरिफोरा गोसोआव लानो गोनां दि अडिशननि कालार आरो थावनिफ्रा जाबाय फारियै 15 जुलाइ 2022 कालारखालि शिबां डान्स एकाडेमी उलुबारि बिजनी चिरां, 16 जुलाइ 2022 कालारखालि बडलेण्ड गेस्ट हाउस काजलगांव चिरां, 20 जुलाइ 2022 खालारखालि सालबारि कलेज बाक्सा, 21 जुलाइ 2022 खालारखालि शिमला स्टार डान्स एकाडेमी बाक्सा, 22 जुलाइ 2022 खालारखालि ड्रीम पॉइंट डान्स एकाडेमी मुसलपुर टाउन बाक्सा, 23 जुलाइ मथंगाफुरि गोजोनपाट तामुलपुर, 27 जुलाइ 2022 खालारखालि एलेग्रो डान्स एन्ड फिटनेस स्टुडियो नार्जारी कमप्लेक्स गलमाचक उदालगुरि, 28 जुलाइ 2022 खालारखालि राम डान्स एकाडेमी टंला एबीसी प्ले स्कुल नियर टंला हायर सेकेन्डारी स्कुल उदालगुरि, 30 जुलाइ 2022 खालारखालि सेरफांगुरि जनता कलेज सेरफांगुरि क'क्राझार, 1 आगस्ट 2022 खालारखालि एनिग्मा डान्स एकाडेमी गसाइगाव प्रेस क्लाब नियर गसाइगाव पोस्ट अफिस क'क्राझार आरो 2 आगस्ट 2022 खालारखालि आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडियो नियर मदन मोहन मेडिकेल जेडी रोड क'क्राझार। मुंख'नो गोनांदि जायफोर मोसागिरिया साबसिन बादायनानै ग्रेन्ड फाइनालसिम सौहैनो हानानै सेथि, नैथि आरो थामथि हिसाबै सायख'जागोन बै बिथांमोननो फारियै 30,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ, 20,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ आरो 10,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ गथायनाय जागोन। अब्लालाय जोङो बेबायदि सनानि खाबुखौ मानो ओरैनो हगारहरनो फैदो बयबो बाहागो लाफैदो आरो गाव गावनि मोसानाय आयदायाव थाखोमानाय रोंगौथिखौ दोनखोमाबाय थायालासिनो डान्स बडलेण्ड डान्स 2022 आव बाहागो लाफैनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफैदो आरो देरहासारनायनि मुं सोरजिदो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नाम्बार 7637814897 आरो 8838874462 आव थोंजोङै जगाजग खालामो।